Ini arah kaisana kepleka kita baki ke boro matrai kebang songkha ke khlaiwinai MLA जिते वैचिनी मोदीनी नेतृत्व बीजेपी सरकार और जगह ताबक खलाइखा हाइती उत्तर प्रदेश हाई जागा ओमा हाई कांगमा ताबक चिनी भारतवर्ष व नॉर्थ ईस्ट नि मोटामुटी चिनी एलायंस बाइरे जागाओ चिनी बीजेपी नि सरकार आसाम हाई जागाओ जिखाने चिनी हलो 2टा से आरो 13टा एमपी तंगो ओमा हाई के चिनी आरो नेंगि तंगो हागे ताकबस कांग बहाइनो मोटामुटी ताबक उत्तर प्रदेश राजस्थान एवं छत्तीसगढ़ फाइमानी परे काके मोटामुटी सिजागलहा जे जेखैफानो तक थर्ड टाइम तृतीय बारनि बाङै प्रधानमंत्री मोदी 2014 ब प्रधानमंत्री नाइलेहा हाइकिनि बनना हावैनाय ब साइ दङ मोदी ग्यारान्टी होनैनाय मोदी जेबेबे कक साउ बाहायकेनि खलाइ दङ ताबक बाहायनि निरा नुगना इलेक्शननि सिगां चिनि आरनिय विभिन्न जागाव लामा रक सेंसन खाइजाक किन्तु तमांखा सीपीएम जारा ताकफान नेता तंनाय रक थांनाय 2023 नि विधानसभा निर्वाचन जों सरकार फाइनाय अफिसार इंजिनियर साखानि जुदि ताबक सामुं दांखाके बीजेपी फाइदांनाय जों किन्तु सरकार फाइनाय फाइखाके निरनो तावैनाय बाहाबाय बसाक बायफोर याकुं खागै दैमा कक्सरने हजागैनाय इंजिनियर रक रां फाइजागैबो सामुं लामा तांमालिया हाके खलाई तंमानि किन्तु ताबक जै मात्र नुगला जे बीजेपी ना हाय फाइबलाते बिसिबानि बेस बाङै अर्थात 2028 जननि बाङै हाइतैनो बनि लगो ताबक निरं नुग नायदि पाराकातालनि सिनि पित्रा जरातै ताबक जे लामा खलाई फाइ दंगो अम आगे हाके कोनो दिन सीपीएम ना आमल खलाई जागियानो थां नायदि पाथर बाय पाथरनि गुंरा बायके खलाइवैनाय दै बाय मिक्स खलाइवै केमिकल रवैसे आरनिया 2000 रोटुलार कटरमा हाकलैस दंगो बबाय हिताबक फेरेवै आयां पित्रार पुलनि सिनि और नबार दिगे फाइ दंगो हाइतिनि ताक बुसकांगो अरनि थेका किला थेका पाजगने थेलाकों थेला एवं मुइतुलुं थेका साइमारवा बब अमा हाइकेनि खलाइजागनाय निरौयां नुगुइ तंगना आथ्रबलानि थेका काजिगां फाइमानि आरो बाहायनो जामाखे खलाइ रजागै दंगो किन्तु टिभिओ जों नुखा अ एलाकानि नैना मासाबुखौ तिब्रामो थानि खानाहि माखा गावो जे अरनिय रामपदखौनो लामा खलाइया वाजैनि आरो काइसा जे पित्रा दिगि खलाई हिसि साव अथच बन्दुक गया थान्दा सरावा पेपर ब्लक बाय खलाइजाक मल समदफानि एलाकाव केब सेरिया सीबीएम नि आमल सेरिया रिजनल पार्टी दंफोरबो सेर जागिया हाइति बां फायो बाहायनो पेपर ब्लक बाय खलाइजाक दै आगे मात्र 34 टा बै 5 बोसोरनि बिसयाव जों 38 टा दै गुथु गुथु खुरैना काइसा 78 लाख से खलाई दंगो हाइतिनि नुखना निरक और गादागिदियो विभिन्न जागाव जेता खलाई दमानि यां बागमा थेका आथ्राबला आंगैनाय यां दि फाइमानि बहायनो हाइतै खैब्लनि थान्दा सरनि सिनि और वाजिबा साइड थेका अरनिय किला लामा पाफायनि बहायनो प्रधानमंत्री ग्रामीण सड़क योजनानि बहताबक सेयि तंगो निर नुगुइ तंगो हाइति गोबांमा जागाव आयां थेलाकुं दिगि बहायनो थेलाकुंनि सिनि सयगरि आतिखा आयां थांमानि लामा बहायनो कहां खोताबक खलायनि बाङैनाय टेन्डार उनपाइजाक हाइति निर 16 कोटी टाका खलायवैनाय यां नित्य बाजारनि सिनि नगराय जरा 16 कोटी रां बहायनो कहां के खलायवैनाय खलायजागनाय और ताव पाराकाताल दिगनि खलायजाक माहायकेनि खलायजागनाय साकाव कहां के लुगैनाय बाकी तो खलायहानो तेमनि और किल्लानि सिनि उत्तर बर्मराखे लाइलागैनाय बैसोमनि पाराखे अम्पि थांगानि बहायनो केंद्रनि टीम फाइनाय नाय थांफैलेहा प्रधानमंत्री ग्रामीण सड़क योजना बा दिल्ली टीम फाइ नाय थांफैलेहा बो आगामी दिनंनाय हाइतिनि सिनि मुख्यमंत्री मानिक साहब सिनि सम्पन्ननि सिनि जम्पुजला खलायनाय आथ्राबला खलायनाय जे पुलिस लाइन लामा पाफायमानि नेशनल हाइवे खलायनि ब थांनाय 15 तारिखआव गुवाहाटीआव थांनाय नेशनल निजे आरो मीटिंग करिसो फाइमानि आरो प्रधानमंत्री खलायदिने रयकै फैलेहा ब थांनाय मासे आं थांगै दिल्लीआव बाहायनो प्रायोरिटी लिस्टआव थांगै कम्पिउटार दारिकै फैलेहा अमा हाइके खलायने ताबक थांनाय दिन सिगां खोना नॉर्थ ईस्ट नि समस्यानो समाधान खालामनाय इंटरलोकुटरिया एके मिश्र ब फाइफ्रो बाहायनो काहाम के खलायवैनाय सिनि अरगरिया हाथाइव जेहेतु इंटरनेशनल बुद्धिस्ट यूनिवर्सिटी सिनि सरकार फाइयै आयां सातचाद बुद्धिस्ट यूनिवर्सिटी खलायरलाहा हाइति धर्मनगर गुरुकुल यूनिवर्सिटी खलायरलाहा हाइतिनि ताबक जों
अखलिफ्रा जे केमिस्ट्रि बाय मालायफ्रा आफ्राबो बनों दाबि खालायला चिनि बरक दफानि शिक्षा दीक्षानि बाङैनाय बाबा गरिया इउनिभार्सिटी और गरिया हाथायाव खालायदिनो साइड हलाहा एवं आगे बाहायनो जेहेतु पेरी बाजपेयी प्रधानमंत्री तंफ्रा एलके आदबानी प्रधानमंत्री स्वराष्ट्र मंत्री तंफ्रा बना बर आरा कतर के खालायनि संजाक हायनि 100 एकड़ जागा ओ जागा तंगु बनबो बरक ए केमिस्ट्रि मोटामुटी साजागै थांहा जेहेतु अटल बिहारी बाजपेयीनि इमां एलके आदबानीनि इमां और जुवेल फाइनेंस हलंकाय थां फाइबो अलीगढ़ मुस्लिम यूनिवर्सिटी जों दंगा खाहाके बनारस हिंदू यूनिवर्सिटी मा खाहाके बाबा गरिया यूनिवर्सिटी ताहिं मैंनाय फाइहनिनाय बहायनो वासाव थांलाहा जे केमिस्ट्रि बाहायनो अवश्य जों आगामी दिनाव शिक्षानि मानाय बनि लगे लगे चिनि मानिक साहब अरनिय जे गुवाहाटीआव आलादा नर्थ ईस्टनि उन्नयननि बागै सालायमानि आरो जागा बायनो 15टाते एकलव्य मडेल रेसिडेन्स स्कुल दाबो किलानि हाइके खालायनाय कायसा 480 जना चिनि छात्र छात्री बोरै सला अर्धे 240 खालायनाय चिनि भरक दफानि बेसा आरो मांनाके परियानि आरो सुजुग मते 15टा दाबि खालायखा किन्तु गत 35 বছর ধরে সিপিএম কংগ্রেস 20 বছর মতো 25 বছর মতো বড় শাসন খাইखांमानि वाइसपन एम हाइके खालाया अथच सरकार आगे बा 18 भेला ताबते 15टा चिनि भरक दफानि बाङैनाय सीबीएसई माध्यम परनि बाङैनाय बर हाइके खालायदोंबो दाबो गाव खाके हाजार चिनि छात्र छात्री आरो फरायजानाय हाइदै आरो बर्तिगानि बाङै बेहायनो शिक्षाना जे जातिनाति सानाय खाके